Hey guys, welcome to RTV Vlog channel. नोंथांमोनखौ जोंनि RTV Vlog channel फिन खेबसे बरायबाय guys. Ada guys ini. बाल्थिं लाना फैखाबाय आं नै जि गिदिर बाल्थिं लाना फैखादों नाया मोनगोन ना मोना मिथिया फैदोंना फैयाखै नाया मासेबो गैया नायानो गैया खोमा बाल्थिंखौ नायलाय गाइस गाइस नै जोंनि बेलागुरा यो यो बापरे खात्राय नै Nah guys, belagura जोंनिया लैलै लांथिथि Wow, very dangerous. Kintu anu kuri respect kala, nang sase kilamase. Magwनि बेलागर आरो बानायनो दंबावो guys जोंनिया बेलागुरा नै इसोरदोसो टिग्लि टिग्लिफोरदोसो गोथांखौ सना हायेन हायेना नेना सना हायेनलाय नोंनो मा किटकेट चकलेट होगोन हायेन होना हायेन किटकेट होगोन होनायखायसो नोंनि हाथायखौ नायनि नोंनि हाथायखौ दरजायानो गैला माथो रेंगा जानबाय जोंना जोंना बेलागर जाग्राफोरा बेदर दानग्राया मार खाथ्राखा जोंना बिदि जायो नामा फै फै माबाफ्रा जायाखै नै जोंनिया पिकनिक जाग्राफोरा मा जागोन नोंसोर दिनै बेदर जागोन Magw Domasini खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान बोसोर मागो दमासिनि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय गाइस बाथौ मन्दिराव आर'जआव फैदो बयबो गाजा गोमजा मागोनि दमासिनि Boroni batu ni bacikurbe Beseni zebta Magw Domasini laukar engkam zadeni Maunai dangnai ku dosi duntunani duku daha ku zrab bawarnani Fayda fai boyba fai goso hesar ramzadani Besarni kepse boyba laukar
मा जानोलै गासैखौबो होलिया दा